मानो लाजिबायनो फोसाबगासिनो दङ नै ओरैहाय नायनाय नोङो बेसे समायना बेसेबां समायना दङ आरो नोंहा लाजिनोसो नोंथ' जिबायदि ड्रेसाव फैदों दुगैनो लेवरा फिथिंनो जि साइजआव फैदों नोङो बोरै हाबैनांगौ जाखो बालाय सल' जों माने दा गोदान अपेनिं सुइमिं पुलावहाय बेरायनो थांसै सराइबिल बाजारनिफ्राय ओंखारबाय जोङो ओमफ्राय जों दा नै थावा गैयाना नै थाव सोनांगोन ड्राइभारा नै जोंना गोदान सुइमिं पुलावहाय बेरायनो थांनोसै जों माबायदि दुगैनाय नुयो नायनोसै माने जों सराइबिल बाजारनिफ्राय ओंखारजेनबाय आरो ओमफ्राय नै दा सराइबिल बास स्टेन्ड थिनालिखौ जोङो बारबोबाय ओमफ्राय गोबां मानसिफ्रा फैगासिनोसो दं माने जों बेलासियावसो ओंखारदों नालाय एसे लाजिनो ओंखारो नालाय जोङो ओंखायनो जोङो जमायाव थांनो बायो एसे बेलारोमबासो थांनो मोजां ना बिदियावहाय दा जों थांनोसै थ' नोंथांमोननोबो जोङो खिन्थानानै होगोन नोंथांमोना उनाव नायलांबाय थाबानो जोङो ज' थाङा जोंना सानैजोंल' नै बारा गोजान जाखाया नालाय सराइबिलनिफ्राय खमबाबो 7 किल'मिटारसो जानो हागौ 7 किल'मिटार दसेनो सहैयो जोङो थांगासिनो थानोसै अब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मानसिलै गारि दिनैसो अपेनिं जादोंना बिराद मानसि थांदों माने मैयाहाय अपेनिं खालामबाय आरो ओमफ्राय रिजर्ट पाब्लिकफोरखौ हगारनाया दिनैहाय अपेनिं जाहैबायना ओमफ्राय जोङो नै दा रायमना नेसनेल पार्कनि गेटखौ मोनबाय आरो दासो गोदान बानायगासिनो दंबावो गेटआ नैबे नै आं दाख्लैबो हगारखांखाबायमोन दाबो कमप्लिट जायाखै बेनो नै रायमना नेसनेल पार्कनि मेन गेट ओमफ्राय गोदान रिजर्टआ आगसिथिङै थांबाय थानांगौ आरो नैबे फुराना गेट नै रायमना गेट ओमफ्राय बेनि ओरै आगसिथिं थांबानो जाबाय नायदो नै गोबां गारि दं बहायनो नै बेहाय खालि गुबुन जायगानि जों बाव एसे लाखिबावबायसो नै गारिया नायदो नै हाला जोंहा दासो थांनो नागिरदों ओमफ्राय फैजोब्बाय बरिया नैबावबो नै रिजर्टआ बेना मा नामलै रिजर्टआ मा होनो बिउटिफ्लाइ बाटारफ्लाइ साला गिदिंलाय लाङाखैलाय जोंना बाटारफ्लाइ रिजर्ट बेनोमोन ना नै आवजार बागाना बा खम सेंग्रा सिख्लाफोर फैयोमोन बेवहाय आवजार बागानाव बिबार बारबा जिब जुनारानोथ' ओंखारनो हाया बिबार गैयाबाबो होबायलै आवजारखौ फुवारगासिनो दङना नै बे लामाया अरबाथाय हाइ फाइ जानोसै आरो सिगां लामाया सिंगेलल'मोन ना ओमफ्राय दा फुवारगासिनो दङ हाइ फाइ जानोसै मोनथारनोसैलै बारा गोजान गैलिया जाफ्रुबोजोब्बाय खिन्थु सिख्लाफ्रा
रायजोफोर नै जोङो दा सफैबाय नायदो नै गारि खि गारि ओरैनो हाबनो जोंलाय होमब्ला सिङाव खम मानसि दङ बियो दा सिंसो जालाय मानो लाजिबायनो फोसाबगासिनो दङ नै ओरैहाय नायदों नोङो बेसे समायना बेसेबां समायना दङ आरो नोंहा लाजिनोसो नोंथ' जिबायदि ड्रेसाव फैदों दुगैनो लेवरा फिथिंनो जि साइजआव फैदों नोङो बोरै हाबैनांगौ जाखो बेलाय चल' नायदो बाइकजों नै बाइक पार्टिफ्रा सिङाव हाबबानो दुगैनाङालै गावबागावसो टिकेट दाननासो दुगैबावनांगौ दा आब' एलाव नै बे हाबनो मोनो दुगैग्राफ्रा हाबनो मोनो नायदो नै जोङो दा सफैबाय नै आइयो थैखाबाय गरमा दुरुं सोंथेलायजोबनाय जायगाया माथो बिराद मानसि दङ ना टिकेट दाननोसै नामा टिकेट दानग्राफ्रालाय बोरैथो हा दै बाज्रुम दङलै रिक्स केब फैबानो बारल'नोसै फैनो गाबोन फैखायो नोंना बिसोरो हा रेस्टुरेन्ट काउन्टारसो ना दा रिक्स केब रेस्टुरेन्ट काउन्टार फाननो हाला जोंना बाहेरावबो बिराद मानसि दङ नै दाबो टिकेट बट गेटआ दा बन्द जाबाय आर्ट दं ओरैहाय माने जोङो बेलासिद्रायाव फैबाय नालाय ओमफ्राय टिकेट क्ल'ज जाबायमोन आरो ओमफ्राय जोङो दा हाबनो मोनाखिसै उनावहाय फैफिननोसै जोङो दा बायह्रानिफ्रायनो गिदिंफिननाय जाबाय जोङो थांफिननोसै आरो दा नै गाखोफिनबाय
जानालि हाथाय जानालि बाजार दै गुसु लोंनोसै नै बेवहाय आं माने नैबाव गौथुमखौ नायबाय थादोंमोन मानसिफ्रानो गैया ओमफ्राय ओमफ्राय ओरै बाजैयाबो मबाइला गंसेल' जारला नोंनिजों हरदो होनदोंमोन दा जानालि बाजाराव दै लाबाय नै दै गांनायखाय दै गुसु लोंनोसै